मिनिट किसा फाइमानि कारण के हाइसे थानाय जों कয়েকদিন আগেও जों माग्रुम ते कापतलियाव जों रि bisa distribute खालायखा हाइके अ जागायाव जों कয়েকটা आबोथ जों बस्ता बतरबाय थांगिरि माने कोनै आरो कয়েকটা रि डैमेज सफायखायनि सब डैमेज नि जों इनफरमेशन खायखा अबनि तैयै जों दिनै फाइनो हाय जों दिनै कंबल 50टा जों आबो दिनै बेबायसा खोनावैनाय हाइके जों दिनै साब जोनाल चेयरमैन दिनै गरम गोनां दिनै गोपाल त्रिपुरा बाबा सारका ओंखायनो जों परबक्ति प्रामथानि इंगै गरम गोनां हिरण्मय त्रिपुरानि दिनर मेसेज सफायखा आनिर मेसेज सफायखा हाइके जों दिनै कंबल 50टा पाइखा के आज दुईटा बिसिनो जों दिनै कंबल थाङै रैनानि बागै दिनै दिनै गरम गोनां गोपाल बाबु सफायजागर कंबल नाहानानि बागै के अबनो मेसेज दं गोबां मानो दङ हाइपानो जों যত बिसिनो हामनाय कয়েকদিন পরে गे जों दिनै करबक्ति प्रामथानि इंगै যত बिसिनो जों फायनाय हाइपानो যত बायनो मालाय फायनाय दिनै अक्रा चाक्रानो जों कयजागो नरक नासिंदि जों दाकिनो सफायनाय ते किस्सा जों समय दि असनो सावै आनिकक तेकेनो करबो ब्लक नि प्रेसिडेंट दिनै सार हिरण्मय बो थानायो दिनै दुईटा बिसि बगा सतल बर खा पयला इनके थानाय बिसियो एड करियो एबारे हिके माग्रुम ते कापतलि बिसि इनके आरो जों किसा दिनै या रकम थाखा किसा जों जे हेल्प खायमानि दिनै गोरै ताखौ पुरनो रि सुमरो इनके हानिहाय खबर माने दिनै किसा रि खामिया रक खालायखायनै आरो दिनै हानिहाय बो खापुरै हानिहाय बो 50टा ब्लेंकेट रुखा आबुना नानि बागै आंबो फायजाक बिनिफ्राय बेलेग हामबाय सिनि प्रेसिडेन्टनो के करबो जत लिडारशिप दंनाय आंबाय बाक्सा थाबो दंलाव बियो सिनि